रसावैनो हार ग्रासिनाय TSF नि इनडिफिनिट एबा खाजाया जरानि त्रिपुरा बन्द ताई रोड ब्लकेट खालामनानै हायनि साइखनारखा लं ट्राइ भेलि रोड ब्लकेट खालामनाय TSF सेंट्रल कमिटि नि आदं तामनि हिनबा TSF नि सेंट्रल कमिटि हास्टेनि मन्त्रियकरा जे कक सामानि न रगै आगरतलाव से कतर खे चबा खायसिनाय बसकांनि तांसाल हाय हिनिनो ताबुक लेलाग्रा बायनि नानि बागै जतन न रसरेहनि साहरमानि बाय लं ट्राइ भेलि नि 7-8 जागाव लाहार कासै दंमोन बिसिङाव कायसे कायसे के रसावै दङ हनै सावै खानराका कक त्रिपुरा न सेंट्रल कमिटि नि आदं नक्तो नयना आचगै दंफाय माने माइरक बे मासाखा कयतानि सेमे आचै दंफाय माने कष्ट दयङ अबते मा दं माने कष्ट दङ नों निने बुमुखाय बक्लासो परे नो बॉयज स्कूल सिंधु कुमार